प्रमोद बर'आ जाम्बासो बिजेपि मानसिया गासिबो सिङाव नांगोलाव भट होजोबगोन प्रमोद बर'आ जुदि थिगैनो दङब्ला मैयानि बे दरं अदालगुरियाव मानो गावनि सापर्टारखौ बिजेपिनो भट होआबाला मानो नांगोलाव थुआ बेलाय जाहाथ' एमपि देरहालांबालाय बेनोसै जोंहा प्रतिश्रुति होनाय दंखायो बिटिसि सरकार फैनांगौ बिटिसि सरकार फैखांनायनि उनाव जोंहा इस्टाराव होखानाय दङ बे इस्टार मथे जों खामानि मावगोन मानासावल' फैया बेना प्रग्रामा दं बिजनियावबो दं क'क्राझारावबो दं गसाइगावबो दङ बिजनियावबो दङ सालबारियावबो दङ बिदिनो मोनब्रै मोनबा दङ निर्बाचन इलेक्सन चिफ मिनिस्टारबो फैगोन सोरबा मन्थ्रिबो फैगोन सोरबा एमपिबो फैगोन बे गाव पार्टि लाइनाव गाव केम्पेइन खालामगोन देरहालाङोबा माबायदि खामानि मावगोन मा थांखिया सार देरहालाङोबा जों जाहाथ' एमपि देरहालांबालाय बेनोसै जोंहा प्रतिश्रुति होनाय दंखायो बिटिसि सरकार फैनांगौ बिटिसि सरकार फैखांनायनि उनाव जोंहा इस्टाराव होखानाय दङ बे इस्टार मथे जों खामानि मावगोन नाथाय प्रमोद बर' बिथाङा बुंदों जों जुजिनानै रावबो पार्टि गैया बे प्रमोद बर'आ जाम्बासो बे जेबो गैला बे सेस बे प्रमोद बर'आ जुदि थिगैनो दङब्ला मैयानि बे दरं अदालगुरियाव मानो गावनि सापर्टारखौ बिजेपिनो भट होआबाला मानो नांगोलाव थुआ बेलाय बेसेबांसो भट मोनगोन नोंथांमोना जोङो 7.5 लाख भट मोनगोन दरं अदालगुरियाव सीएम सारा दिनै बिथाङा बुंदों फैगोनब्रा नांगोलखौ बुंसो जायो होननानै बुंदों बिथाङा जेबो नङा जेबो नङा बेफोर जाहैबाय नाटक ड्रामा बिजेपि मानसिया गासिबो सिङाव नांगोलाव भट होजोबगोन दे गेलेनायखौ मोजां मोनग्रा एबा गावबा गावनि गथ'खौ पेन्सिल सिलाट मार्शल आर्ट्सनि गोख्रों गेलेगिरि खालामनो सानग्राफोरनि थाखाय मोजां खौरां। चिरां जिल्लानि सापागुरि पेन्सिल सिलाट मार्शल आर्ट्स एकाडेमियाव मुं थिसननाया सोलिगासिनो। नोंथांमोना नोंथांमोननि गथ'खौ सापागुरि पेन्सिल सिलाट मार्शल आर्ट्सनि एकाडेमियाव मुं थिसननो हागोन। फोरोंनायनि जायगाया जाबाय सापागुरि लावज्रिपारा दगरपारा गेलेग्रा फोथार आरो बेरांगाव हास्रावबारि। मख'जाथाव दि सापागुरि पेन्सिल सिलाट मार्शल आर्ट्स एकाडेमिनि सोलोंसाफ्रा गुबुन गुबुन जायगायाव गेलेफैनानै जाफुंसारदों। नोंथांमोनाबो नोंथांनि गथ'खौ सापागुरि पेन्सिल सिलाट मार्शल आर्ट्स एकाडेमियाव मुं थिसननानै पेन्सिल सिलाट मार्शल आर्ट्सनि आखा-फाखा गेलेगिरि खालामदो। सापागुरि पेन्सिल सिलाट मार्शल आर्ट्स एकाडेमि।